खुलुमबाय आं अनजालि सरगियारि दिनै आं नोंथांमोननि खाथियाव आरोबाव दोंसे गोदान खन्थाइ आवरायथिना होनो थाखाय आखायाव लाबावदों। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होननानै मिजिंथिनाय थाबाय। खन्थाइनि मुं सोलायथिनि मोखां। खन्थाइ लिरगिरि बिथां बिरला नार्जारि। गिबियावनो आं बिथांखौ साबायखर बावो आंनो खन्थाइखौ आवरायनो खाबु होनायनि थाखाय। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। सोलायथिनि मोखां। आथिखालाव गोबां महरनि मोखां नुनो मोनसै। मिनिनाय मोखां, गाबनाय मोखां, हांमानि मोखां, देरहानाय मोखां, गोग्लैनाय मोखां, गुरस्लायनो नाजानाय मोखां आरो गोबां। मोनसे गोमोथाव रादाब जेराव गैया गोरबोनि सोलायनाय। मोखांनि मोखाङावल' लाबोआ जेबोनि सोलायथि मोखां। खुगानि सोलायथि रादाबा सतबांसानिल' मोखां जायो। मोगथां मोखाङा खुंख्लाय जाना बिरलाङो गोरबोनि सोलायथि मोखां गैयिनि थाखाय। नाथाय दिनै सोलायथिनि जाब्रबथायावनो खायसेनि मोखाङाव नानेखाबो बानो हमबाय। बिसोर सोलायथिनि फोरबोआव मोसायै मोसायै आथिं आखाइ जखम जाबाय। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों। लोगोसे खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। गोजोन्थों।